다국장 800대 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 북극장 800대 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 다국장 800대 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 사르오니메스 파이카험 아유 럭터 아유 럭터 아유 럭터 고바그라 아유 럭터 아유 럭터 아유 럭터 프라마카 아유 럭터 아유 럭터 아유 럭터 프라마카 아유 럭터 아유 럭터 아유 럭터 YTF 아유 럭터 아유 럭터 아유 럭터 YTF 아유 럭터 아유 럭터 아유 럭터 DWF 아유 럭터 아유 럭터 아유 럭터 DWF 아유 럭터 아유 럭터 아유 럭터 파이나이 정 마리오 महारानी की सिंह दे प्रमाण कुबांग गुडबा जीती रिनय फाइनाइ चंग मारियो महारानी की सिंह दे प्रमाण कुबांग गुडबा जीती रिनय फाइनाइ चंग मारियो महारानी की सिंह दे प्रमाण कुबांग गुडबा जीती ख फाइनाइ चंग मारियो महारानी की सिंह दे प्रमाण कुबांग गुडबा जीती ख ताकुक चंग फाइबाय दे बुकुक चंग फाइबाय दे नाइदि सेराय को आंनो साना थांगो ताकलायनि खेलावो मो 2024 नि जे लोकसभा नि खेलावो नाइदि गोलकीपर पुरे होने दिगे जे प्लेयर रक देबांग सिनि दिगे ते कैसे दिगे गोल पूरा खाली जे मानसा गोल लिने है आरो कोनो डाउट पुरे गोलकीपर पुरे गोल दुइन तनाय आ जगह इंडिपेंडेंट ओ टुकरा मुकरा पार्टी सीपीएम नि पक्ष सीपीएम 25 বছর 30% में काम खालागे तुनो सले रंबगे हिजे बरम अनेक खालागे किन्तु काम बगे सिंति ब्रासा सीपीएम न बुद दिनाय गरिखा सीपीएम न बुद काम माननाय सारा 12 বছর सीपीएम कुन जागा राज्य तो कुन जागा खुरै कारण गाय सिनि ब्रासा कामखौ सेमनो काम मेदि सीपीएम न बुद दिबो कुन फायदा करि तुम जेदिगे फायदा दङ जेदिगे सिनि माना नहुनाय सिनि खाना लामा नहुनाय तुम एदिगे बुद दिनाय दाबो साबोदि बइतो आबो हंगाय दाबो दिले हाबांगो जे तंगाय जे सरकार दिनाय तुनो अन बगे न कोनो डाउट खुरै एकदम सराय ताकलाय निमो लोकसभा इलेक्शन जों अब चेम्बर इज नॉट फेस है चेम्बर को फेस करिया ये थाइन खामानि जे YTF रो मोसाबासिं होनो माने जों मोसा संगोसि जों मोसा होनो तिब्रा सिनि सुनो मानथाइ दे नि सानदगा दिनै साबो सानदमो बैसिनि लाग दिनै साबो जे बरो दिनै जों बबे मा थानाय जना जों सिनि सिरे खलाय रेडी दिनै दिनै साबो जे दिले सरकार थानाय बस नै ब्लेना इंगा जों बबाय थानाय जे मानथाइ मानांगा जों थानाय कोन ताम बायदो थांबा कोनो बायदो करे जदि जों ताबु जेसिनि एग्रीमेंट माने दुइतारिगो एग्रीमेंट इमप्लीमेंट जदि बीजेपी सरकार बा दिल्ली जे थानाय सरकार सुनो दि थांगा 20% जों वाइटर जे थियासा बीजेपी बुदिना कोनो आर प्रॉब्लेम फ्रीब्लेना तामबागे फाथियाबा 20% नि मानथाइनि बागे 20% yok थानाय बागे जों फाथिया दङ इंगा जे मानथाइ नै जों बुन बागे थानाय दकानांगाय 20% सिमालांगो थाना गबदि दकानांगाय बडबर बुदि थानाय सिनि मानथाइनि बागे YTF ने थिनांगो तुमंगनो जे 20% टाइम एकॉर्ड एग्रीमेंट तुमनो इमप्लीमेंट नों या हंगा YTF ने थिनांगो ना तुमु बाहाय मिथिना गुड क्वेश्चन जेसिनि एग्रीमेंट नंमानि सेंट्रल गवर्नमेंट स्टेट गवर्नमेंट ते प्रमोट होबाय आ जगह सराय सिजे दङ जे प्रमोट खालायनि आ जगह जे 20% खालायनि आ जगह कोन सिजे दङ कोन पुरो दैट मींस प्रमोट होनो बुमु येते कोन बुमु जोंथि सा रामाका सुलायनाय हांगा रेस्पेक्ट थानाय गोबा खालायनाय तामबाय हिंदी अधिकार एक बाबेसा सानै नाम लांनाय एक बाबेसा सेगोना लांनाय किन अधिकार सेगना बागे सुंसे बन खालायमानो YTF आबनो बागे अलमोस्ट सब समय रेडी है आता केसा YTF नि बिसिंते कुन जागा नगजया तामका सेंट्रल गवर्नमेंट बाय बुबागरा बा त्रिपुरामथा एलायंस संजा ताबो खरंति सामाने कुनो फना जागा नगया त्रिपुरामथा लंग लेफ्ट के ओंया जस्ट बीजेपी नि सिनि खरंति सजागो ओमहाय रंले ताम नानि आबो जदि सागा मिस्टेक नाय सिनि तो लंगली ताम सिन लंगली बुबागरा लंगली आ जागा नों स्लोगान दन दखना बुबागरा लंगली जाय सिनि मोदी जी लंगली ताकराय साव फाइ तो हंगाय मोदी फाइ दङ ताकलाय सा फाइ तो हंगाय बीजेपी सरकार फाइ दङ ताकलाय सा फाइ तो हंगाय एबा 400% अब फाइ दङ नरो दाउ माने अनेक समय आबो माने कैप्चर थानायनि बगै पगै थाना बा दं केमेरा कैप्चर नि ना बिनि उनाव कायसे प्रग्राम फाइजां नाय नि जों सरकारनाय टपरि बिनि आमसे फाइटिं ला ताबो बसनां सबाना फै बमहाय फिल बा पब्लिक नि रेस्पॉन्सिबिलिटी रो बमहाय माने
पाब्लिकनि रेस्पन्स तो बाहाय माने जों आबैया जों ताबो बहुत दिनाव 26 तारिख फायनाय जों बहुत दिनानि अ जों आबो दिनि साइथ लाहै ओमफ्राय हादि दुखरा मुखरा आमहाय चिकन पार्टी रक किसे मोनसे एबुइ दङ जों मानो साननो दङ बंनो बुदिवै चिनि कोन लाभ करे चिनि लाभ ओमफ्राय एकमात्र सेन्ट्रेल जे सरकार दङ अ सरकाराव जों लगिरखै जे चिनि मान थाइसे थाइ जत किसु माने अन बगेनो जों बंनो जे सेन्ट्रेल लगिर दङ जों बरमाय माय सिपिएम बुदि जों माने सिपिएम कोन खायनि एकिन बागै जे जागा नायदि सिपिएम बाय ता जोंनि कंग्रेस 25 বছর প্লাস 10 বছর দিলেগা থালাগা বথালাগা বছর বছর নিজিনি বুফা কমাখা নিজিনি বুসা কমাখা নিজিনি বুসাই কমাখা তাউনানি नि सेन्ट्रल जेल को आगु बानि ताबो सिपिएम कांग्रेस तांलाय माने बसलाय माने ताबो आ जगह सजा कादि दंखो अब हाय बर खिथिनि देखा हे पहले बार ताके सादर ना कुमे पेरलाय दङ का जों तो सिन मान थानि बागै जेसन लगिफान थानाय जे मान थाइनाय ताउ जुदि सासुला थिनि राहुल गांधी प्रासामनि जे नांमाने बेबार न संदिनाय जों कांग्रेस नि दिगो थानाय जो बुबाग्रा साइ दङ जे सिन मान थाइनाय सिनाव दिगारनाय जों बन दिगन थानाय सिन कोन दाउरति जे कोनो पार्टी जे कोनो सरकार सोनो दिगन दङ दिगन थानाय सिनि आ जगह कोनो आरा तेदुम नकरि बाक्सा लखरक नि खौते खानामानि सिपिएम हापां तंफोसे किसाना कोनो बागै चालायो नै अब बागै सामा यागलसे ताबक तामकम बीजेपी बा यूजीपी रक गभर्नमेंट बीजेपी गभर्नमेंट खामे यागल जतन खाइजागो नै ताबक हायना हाय हायनाय जे थानाय गभर्नमेंट न हायना तुबु नाय हनै खालाममान रावरान साम नादि सिपिएम लखरक दंगा पुला 10 বছর गाबोन परे 25 বছর যদি जों काजमा लगे 10 दिनाव जुदि बुसा नायनो मोजां फाय उनो सम्भव दाबो अब समय नब्ले ना जेकोनो सामु खालायनाय नके जरा नांनाय बीजेपी कय बছর खायजा 5 বছর खायजा कासे सेरा स्कुल बननासो 6 বছর नांगौ जो सीपीएम रंगे बर 25 বছর रंगा 25 বছর थिंगाय सेरा परि लगय आगय काजगय बरजगय जत किसु सेटेल थांमोन जतन किसु कासे जरा नांगौ ना इनि आं काजिगा खानान बिंनान बुसा नायनो मोजां बुसा कार दिगे तो बत फुनु बिमांग लाबले ना आवन बगेना जरा नांनाय जरा मारिनाय ओके